खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय आंनि मुं प्रकाश नार्जारी रायजो राजाफोर आं दङ दिनै क'क्राझार टाउनाव मनरन्जन ब्रह्म सारनि न'आवहाय बिथांखौ नोंथांमोना सिनायखायो जानांगौ बिथाङा आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्म आब'नि हौवा आरो बिथाङा बिटिआरनि नाम्बार 1 कन्ट्रेक्टर आरो फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर होननानै बयबो मिथिखायो बिथांजों जों दिनै मोगा मोगि खालामगोन मानि सायावहाय नोंथांमोना एसेबाबो मिथिगौ जानांगौ मानो होनोब्ला बिथाङा दायो कन्ट्रेक्टरनिफ्राय माने बिजनेसमेननिफ्राय पलिटिकेल पार्टियाव हाबनो थांगासिनो दङ बा हाबबायानो बिथाङा दायो इउपिपिएल पार्टिनि जानानै 30 नंबा वेस्ट क'क्राझारनिफ्राय बिथाङा एमएलए गेलेगोन इउपिपिएल हान्जानि जानानै दा बिथांनि सोमोन्दै जों मिथिगोन लोगोसे बिपिएफ पार्टिखौ गोबां सुबुंफ्रानो काराप्टेड पार्टि होनना बुङो आरो लोगोसे बिथांखौबो काराप्टेड पार्सन होननानै बुंदों स' जायनि जाहोनाव बिथांनिफ्राय जों मोनथिनो मोनगोन बिथाङा मा बुङो आरो लोगोसे बिथांखौ जोङो कंग्रेचुलेसन जासिदों जे नैबे इलेक्सननि थाखाय आरो लोगोसे बिथाङा जोंनि बिएम सेटआप चेनेलखौबो कंग्रेचुलेसन जासिदों जों दाब खालामनो गोनां जादों मानो होनबा माइकआ एसे प्रब्लेममोन नाथाय एबारनि खेबनिफ्राय नोंथांमोना माइकखौ मोजां खोनानो मोनसिगोन नोंथाङा जेनाखि सोंलु सोंदों आङो माबा कन्ट्राक्टरनिफ्राय इउपिपिएल दोलोआव हाबनायनि मेन उद्देश्यआ जादों आङो रायजो राजाफोरनि खामानि मावनो ओंखारबोदों आङो कन्ट्राक्टर लेभेलखौ आङो गोबाव मावबोबाय जा हायो आंनि टाइमाव खिन्थु दा आङो जेनाखि बासिनानै थानाय टाइम आं बेखौ समाजारि मानसिजों लोगो लानानै समाजनि जानाखि मावनांगौ हाबाफोरखौ आं मावलांनो थाखाय आङो बे इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आरो प्रमद बर' सारा जेनाखि निथि रायजोनि थाखाय मावनो ओंखारदों हारिनि थाखाय मावनो ओंखारदों गासिबो जनगोष्ठीखौ जेनाखि सारा सहाय खालामनो थाखाय ओंखारबोदों इयं जेनेरेसनखौ मोजां खालामनो ओंखारबोदों जाथिनि जेसेबांनाखि प्रब्लेम दं बेखौ सुस्रांनो ओंखारबोदों बेनि आदर्श नेमखान्थिखौ आं मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव दिनै जगदान होबाय आङो सासे बिथांजों सोद्रोमा जानानै जाहाथे बिथांनि खामानि मावनायाव आं मदद होनो हायो आं बे हिसाबैनो इउपिपिएल दोलोआव जइन जादों स' दायो नैबे 29 वेस्ट क'क्राझाराव नोंथाङा गेलेनो थांगासिनो दं नङा होमबा आरो लोगोसे बेवहाय गोबां हाबाफारि लागासिनो दं नोंथाङा दा बेनि हिसाबै नोंथाङा दायो मैयाहाय दाख्लैहाय फोसावजाबाय नोंथाङा टिकेटनि पार्टिनिफ्राय स' नोंथाङा पपुलेसनखौ नायनानै नोंथाङा देरहागोन देरहाया बेनि सायाव एसे रायजो राजाफोरनि थाखाय रायजो राजाफ्राखौ आङो अनुरद खालामो खावलायो गासिबो जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा आंनो भट होनानै देरहायबोयो आरो आङो बिसोरनिफ्राय आशीर्बाद मोनगोन होननानै आङो साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय आंहा मिजिं दं एसे नोंथाङा कन्ट्रेक्टरमोन दा पलिटिकेल पार्टियाव हाबनाय लोगो लोगोनो माबायदि फिलिंस मोनदों माने सासे बिजनेसमेना डाइरेक्टलि पलिटिकेलाव हाबफैबाय आङो बहुत सुखि साफ्रोमबो इउपिपिएलनि दोलोनि जोंनि नेताफोरखौ आं लिडारफोरखौ आङो गोसो गोरबोजों साबायखर जासियो बिथांमोनहा जे आंनो बे दायथ'खौ होदों भरसा खालामनानै आं ओंखायनो इउपिपिएल दोलोखौ जेब्लाबो गावनि पार्टि होननानै आङो जेब्लाबो हाबा मावलांगोन आरो जेब्लाबो रायजोनि खामानि मावनायाव आङो फिसायनानै थानाय नङा जेब्लाबो आगयथिंजाय आगान सुरबाय थागोन स' नोंथाङा जुदि देरहायोब्ला अब्ला नोंथाङा मिनिस्टार जानायनि सम्भावना दं नामा बेखौ दला डिसिसन लागोन बेयो आंनि नङा दला हाइकामान्डआ जेखौ डिसिसन होयो बेनो जागोन बेयो हाइकामान्डनि सायावसो गासिबो निर्भरा जोंना चिफ सारानो दंखायो आरो रोंगोरा दानो दंखायो जिहेतु बिथाङा पार्टि चिफ बे पार्टिनि डिसिसन अके बेवहाय दायो बिपिएफ पार्टियाबो महाजुनाव हाबबाय नङा होमबा स' कंग्रेसनि जानानै बिथाङा स' नोंथाङा मा सानो बिजेपि देरहागोन या फिर कंग्रेस मिन्स इन बिटिआर एरिया बिपिएफआ देरहागोन ना इउपिपिएलआ देरहागोन दाथ' जिहेतु रुलिं गभर्नमेन्टआव बयबो पाब्लिकफ्रा आसा दं रुलिं गभर्नमेन्टजोंनो थानानै खामानि मावनो मोनगोन होननानै बेनि थाखाय इउपिपिएल दोलोआनो बांसिन रायजोनि गेजेराव प्रायरिटि मोनगोन आंहा मिजिं दङ रायजो राजानिफोरनि अनसायनायखौ बांसिन प्रमद बर' सारानो मोनगोन आंहा बेखौ कनफिडेन्स दङ रायजो राजाफ्रा प्रमद बर' सारखौ जेब्लाबो आशीर्बाद होगोन आंनि बे गोसोनि साननाय लोगोसे बेवहाय बिपिएफ पार्टिखौ माखासे सुबुंफ्रा बा पाब्लिकफ्रा खायसे काराप्टेड पार्टि होननानैबो बुङो जायनि जाहोनाव देग्लाय
माने सोलायनाय लुबैनानै इउपिपिएलखौ सरकार बानायनो थांबाय बिथांमोना आरो लोगोसे दायो नोंथांखौबो माखासे सुबुंफोरा गोबां बुंदों जे नोंथाङा बिपिएल पार्टिजों खामानि मावोमोन बेनिखायनो नोंथाङाबो काराप्टेड पार्सन होननानै स' बेवहाय नोंथाङा मा क्लियारिफिकेसन होनो सानो आरो दा नोंथाङा इउपिपिएल पार्टियाव हाबनानै दानि 29 वेस्ट क'क्राझारनिफ्राय एमएलए गेलेगोन बिपिएफ पार्टिया जाहैबाय मोनसे पलिटिकेल पार्टि बिथांमोना देरहानानै गभर्नमेन्ट दादों पलिटिकेल पार्टि गभर्नमेन्ट दाखांनायनि उनावहाय गभर्नमेन्टनि रुल्स रेगुलेसना बहुद थायो ओंखायनो बबेबा रुल्सफ्रा गभर्नमेन्ट सालायनायाव थालांखायो आं सानो माने बेयो जाहैबाय गभर्नमेन्टनि नीति आरो बिथांमोना निस्सय खालामदोंबो जानो हागौ खालामाखैबो जानो हागौ माखासे बुस्थुफोरखौ डिपार्टमेन्टफोरखौथ' बेखौ आङो होनजोबनाया सम्भब नङा गभर्नमेन्टआ खामानि मावनायाव एसेया भुला थाखायो स' नोंथाङा जुदि देरहायोब्ला जुदि साप'ज हमना ला इउपिपिएल एजिपि एन्ड बिजेपि सरकार जुदि दायोब्ला साप'ज नोंथांखौ मिनिस्टार बानायबाय अब्ला नोंथाङा बबे डिपार्टमेन्टआव हाबनो गोसो आंहा जुदि बेफोरबायदि जायोब्ला मानो होनना बुङोबा डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय बांसिन रायजो राजाफोरनि थाखाय पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआ बहुद जरुरि आरो वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआ जोंनि थाखाय बहुद आर्जेन्ट मानो होनना बुङोब्ला आंनि समस्ति हिसाबै वाटार रिसोर्सनि बहुद जेंना दङ जेनाखि इरिगेसन जागासिनो दङ रायजो राजाफोरनि पिटिपिएल जायखिनिखि न' बां बेफोरखौ होबथानांगौब्ला वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआ बहुद आर्जेन्ट आरो लामा सामानि थाखायबा पिडब्लिउडिया बहुद गोनांथार मानो होनना बुङोबा दासिमबो 29 वेस्टआव बहुद डेभेलपमेन्ट खामानि दङ लामाफ्रा आरो रायजोफोरनि मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय गामिनिफ्राय फैनाय कानेक्टिभिटि रडआ एकदमबारे फिसायनानै दङ आं मिजिंथियो बेफोरबायदि डिपार्टमेन्टखौ मोनोब्ला डेभेलपमेन्ट खामानि मावनो सुबिदा जागोन आरो जेनोखि आनइमप्लय प्रब्लेम बे कनस्ट्राक्सन लाइनजोंबो एसे सल्भ जागोन आंहा मिजिं दङ थेंक इउ सार गासै सोंनायनि फिननायखौ होनायनि थाखाय लोगोसे थेंक इउ स' माच नोंथाङा जे जोंहा रिया ब्रह्म आब'खौ जे नोंथाङा मदद खालामदों फिल्म जे दिहुननायावहाय आरो बिनि थाखाय स्पेसियेलि रायजो राजानि जानानै आङो नोंथांनिसिम थेंक इउ जासियो गोजोननाय जासियो जे नोंथाङा बिथांखौ मदद खालामदों आरो निस्सय नोंथाङा फिउचारावबो बेबायदिनो मदद खालामबाय थागोन आरो कंग्रेचुलेसन अल द बेस्ट थेंक इउ